ฮัลโหลมามีเอาไปถังนึงคัดดึงเอาไปถังนึงbiar jujur kita begini. Oh, tangan kadang purnima kita udah. Sistem kulai masih leh Mulai birai ni mana mulai. Masa kan mulai biko. Sekretariat, be ma bayau. Second di ma pro birai ni kadang ni ha. Dosia ini time pass. Nania birai ni lengไปkadang nalai. Kena biar lang plan siapa. Halo, udah deh ma der na. Halo. दा जोङो सफैबाय नै सेक्रेटारिनि बे लांगोनायाव माने गथ'निफ्राय ओंखारनानै जोङो हाबनोसै गेटआ बेनो गेटआ हाबजेननाय गेटआ बेनो भिडिअखौनो मोजांखौनो खालामनो मोनासै लोगोफोर जेबो दासान दे फिसाजोआनो बिराद डिस्टार्ब नालाय बारा मोजां खालामनाय जायासै भिडिअखौ दा लोगो नोंथांमोन नायदो माबायदि ओरैनोबाथ' फ्राय मानसिफ्रानो नुजोबखाबाय बे माबाखौ जायगाखौ होनबाबो आङो माने जेबो ब्लग बानायनाय जायाखै नालाय ओरैनो टाइम पास बेखौनो ब्लग बानायसामसै होननानै आं दिनैनि ब्लगाव बेखौनो भिडिअ बानायबाय आरो हाबबाय जोङो नै गेट बारबाय दा नायलांदो माबायदि लोगोसेयैनो लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना हर आं सिगाङावनो बुंबाय आरो जायफ्रा गोदान बिसोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो जायफ्रा खालामखांबाय बिसोर कमेन्टफोर लाइकफोर हरदो सापर्ट खालामना हो Nanya video mana sini nak kita bayar sih, mana yang buat kalau bayar. Kamu sekarang ini sih mana bayar? Karya, itu gendang mana? Gue hands masalah. Birat मोजां बेरायनो भिउसआनो मामिया मानो दुस्थ'ब्रा मामि नों मानो दुस्थ' खालामो
साखिदों मोजांथारना बेरायनो मामि खारबाय हनै खारबाय खिबुखौ नुबाय नै नों खिबुखौ नुबाय थांसै आंहा फैद' थाबायलाय नानि नुगुरखादोंथ' बेलाय भिडिअ खेबजानो बादों नै नानिया ओइ बाय बाय नों थादो बाय बाय थांसै आंहा बाय फैदा थांसै मा बाबां थांसै No. Okay ना मा बेखौ इंलिस भाषाखौबो रायलायनो रोंखायो नायबाय थाबानो रोंखायो मालाय गावसिनि माइ होनबावो दाना आंना मामिया इंलिस रायलायनो रोंबायबो दानो ओमफ्राय बर'खौ रोङा आरोखि अके जाबोलायो नों बोरै रोङा ओइ नों दादो हेलौ दे how do you do what happened थांसै जों दा ओंखारलांसै जोंहा हाउस वाइफ नालाय बेयाव गोबाव मोनाजासे बेरायनो टाइम मोना डिउटि दङ जोंहा माबायाव ब्लेक कलेजाव खेलथिं खालथांसैनो ब्र' होनैसै मालायफोरबायदि टाइम गैया जोंहा आं लोदो जाबाय नामा बांद्राय मिडियामनि ना लोदो होनो नालाय फुंदों नुबायना मालाबा फैफिनसै र' माबे नै बागुरुम्बा मोसादों ओइ मा फैद' बागुरुम्बा मोसादों बैखौ मा होनोमोनलाय बैखौ बै लथबखौ डिमापुराव दंना फैद' आयै मा बिदि नङा सना आजियावनो मानो आब'आ नोंखौ फट' खेबनो नागिरदों आब'आ फैद' थांसै थांसै सना ओंखाम संनांगौ नामा ना बिबाय थादोंमोन बे नानिया ना बिबाय थादोंमोन बिफाया बायखो ना माखो ना लाना थांसै औ एसे नायफैनो हागोन सोरबाफोर नायनो गोसोबा मोजां मानि गोसोखौ एसेबाबो गोजोननाय मोनो दसेखौ दान्दिसे टाइम पास खालामनो हायो आरो गोजानावथ' जों थांनो हाया नालाय मालाय बैसागोनावसो थांनो हायो जोंहा बेयावनो बेरायजोब्बाय आरो फैदो मा थांसै फै बाबाया नोंनो ना लायदोंना लायाखै फन हरनोसै आं फै गारि गाखोना थांसै मोनाबाय गाबोन फैफिनगोन मा फिसाजोआ थांनो नागिरला नै सोर लासिं मानसिफोर थाबायनायावनो खेबबाय आं नै नायलाय थांबाबाय बियो फैद' होमबालाय नों थादो दे हारसिं दे नों थादो दे बे जाहैबाय पिकचारा बियो फार्स्ट हाजेननाय गेटनि ओरैहाय बे ओरै मा होनो सा साइडनिथिंजायनि बियो माबामोन आरो पिकचारमोन आरो मानि माबानानै आखिनानै कालार होनानै दोनदों जि मोजां नुयो अरिजिनाल बायदि नुयो मोजांथार नुयो थांनोसै आरो जों दा गेटनिफ्राय बाहेरायाव ओंखारबोबाय थांनोथ' बादोंमोन गोसोफ्रा एसे गोजोननाय मोन्दोंमोन एसे थाबावनो गोसो जादोंमोन मोनाफोराव मानि लाइटफोरजों मोजांसिन नुयो नालाय उफाय गैया जों दा ओंखारबोबाय लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो गोजोननाय थाबाय आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो आंखौ हाजासे सापर्ट खालामनायफोरा आरो आसा खालामबाय आं इयुनावबो बेबायदिनो नायलांबाय थागोन होननानै बाय बाय